गुवाहाटि थांनो नागिरदों आनैमोना मा फोन्दों मोदोमलायदो खयथायाव सफैगोन नोंसोरा माय ए ओं थांबाय आमाइमोनाबो दानिया जारौआबो स्कुलाव थांबाय एग्जाम दङ बिसना ओमफ्राय नै आंबो ओंखाम सोखाम जाखांनानै न'आव थांदोंमोन स्कुटिखौ हैनो भिडिअ लानाय जायासै डाइरेक्ट सफैनानैसो आं लाबाय माने आदानि स्कुटिखौसो लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय दा बियो स्कुलाव थांनोबो नांगौ नालाय आङो हैब्रबना फैबाय आरोना ओमफ्राय ड्रेसखौ सोलायना फैबाय आङो बे जोंहानि आनैनि बिखुनजो माने आबै जायो आरोना बेखौ माने मैया ना दाखालि एडमिट खालामबाय होनदों आरोना हस्पिटालाव ओमफ्राय दाना बेखौनो नायनो थांदों आरो आनैमोना ओमफ्राय दाथ' न'आव रावबो गैया नालाय जारौ दङ जारौआबो एग्जाम सोलिगासिनो दं बिसोरना दा 11थासोबा सफैगोन खोमा ओमफ्राय दा आङो 9:30 बाजियाव आबौनो साहा होबाय ओमफ्राय नै जेरैबाबो गाव फुदुंनाय गाव संनाय बेसादा गोथाव जाखायो नालाय आंहाबो लोंनो लुगैनानै लोंफाबाय आरोना दखानाव थांनो होदों आबौआ सान्दुं गोसाथार नै लोगोफोर नै दखान सफैबायानो लोगोफोर जोङो साथामल' नालाय दाउदै दैथाम लांनो होदोंमोन आबौआ ओं साथामल'सो ओइ बे नानिया माबायाव दाउदै लांगासिनो आबौ दाउदैखौ रुनो ना मानो साहा फुदुंग्रा ससावनो रुनायसै आं नै दहाय दाउथु मासे मोनदोंमोननो मैया बेजों ओरैनो एसे रोसि खालामसै साथामल'सो नालाय सोर दाउथु जानो मोजां मोनो लोगोफोर आङो नै मासेल' फिसा साखै झुलसो बानायबाय आरोना जा गोथाव जाखादों जानायालाय दानिया आं बेखौ एवना लानोसै रुखांबाय आरोना रुनानै एवबाथाय साबसिन जायो नालाय ओमफ्राय बै खाब्रेब्रेया आंनि आरोना बेयो माने एसे बोखारनायाव गावदों ओमफ्राय खाब्रेफोरखौ एसे रानदोनिया जानो गोनां जाखायो आरोना बयबो मिथिखायो बे बाथ्राखौ ओमफ्राय नै आंहा ओरैबायदि गियो आरोना बै बेदेरोना ओमफ्राय नै साखिनाबो नायबाय आङो बै ओंख्रिखौ गोथाव जामारदोंना जामाराखै होननानै आरो संख्रिफोर बाबबाय बायदों नामा होननानै आरोना संख्रि एसे खम जायो नालाय आबौआ दाउनो हैनि र' आङो बेयावनो उन्दुथ'बाय लोगोफोर दा माने आबौआ लिंबाय बायोबा खोनानाय नङा नालाय बेनिखायनो आं बेयावनो उन्दुना थाथ'बाय 12था जायाखै 12था जाबा आबौनो ओंखाम होनोसै ओमफ्राय आङो भिडिअखौबो बारा गोलाव खालामला लोगोफोर आरो थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरो आनैमोनाबो दिनैनो फैखागोन आङो आरो एमबियाबो आंना बारा गैला आरोना मैयानि एमबि मैया माने आङो भिडिअ ब्लग होदोंमोन ना बियो माने 3थासोआवसो आपल'ड जादों ओमफ्राय दिनैनि एमबिया खावसे खारखाबाय आंना ओंखायनो आं भिडिअखौ बारा गोलावबो खालामथ'ला लोगोफोर आङो ब्लगखौ दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय आरो थाबैनो लोगो मोनफिनगोन